ओरैनो खय बोसोरसो बेबायदि हान्थिनाय जाखो जेनेबा नावजों बे लामायाव? जाबाय जोङो 20 बोसोरनि बारबायसो। 20 बोसोरनि बारनाय जाबाय ना? चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरिनि जे खाथियावनो थानाय दै बिमा खानामाख्रानिफ्राय फैनाय भुटान हाजोनिफ्राय दा रायजो राजा नोंथांमोना आङो दिनै बेखौनो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना दिनैनि नैबे दै देरनायखौ नोंथांमोना नैबे आंनि मिनिया बर' इउटुब चेनेल भिडिअ'आव नोंथांमोना नुलांजोबनो मोनगोन। बेबायदि जोबोद खस्थ' आरोना नों फैयै फैयै बेयाव मोनफैबाय आरोना नै एकदम 1 घन्टा जाबाय बै सानजाथिंनिफ्राय सोनाब फारसे आलदां मोनफैनो थाखाय 1 घन्टा नांबाय आरोना बे नावा दा जोबोद खस्थ'यै सोलिगासिनो दङ बे सानजा सोनाब लाइस'ग्रा जोंनि बर' रायजो राजा सुबुंफ्रा आरोना नै सेन्देला गोदोदों नामा आब'? एकदम हायानो एसे आथा आथादां ओमफ्राय अबाव थाङामोन आब'मोनालाय? बेंकआव आस्सा दे ओमफ्राय माबायदि नाव गाखोनानै माबायदि मोनखो जेनेबा? दा जों नाव गाखोनानै बिदिनो खस्थ'जों सोलिबाय आस्सा जोंहा नै ग्रुपआव फैनांगौ नालाय दा जोंहा ग्रुपनि खामानि दा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट फैनांगौ दासान्दिथ' माने लाइस' फाइस'आवहाय बहुद खस्थ' आरोना दा जोङो दाख्लैनिफ्राय खस्थ' नै नाव बारहानि फैसाखौनो जों होनो हायाखै दा सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ जोङो आस्सा ओमफ्राय दा जेन'बा फैबाय थानाय जानाखि खुंथायाव दं सरखार बेखौ मा फोरमायनो गोसो दं? बे सरखारा जोंखौ जेन'बा सुबिदा होयोबा जों बिराद मोजां मोनगौ आरो ब्रिजफोर बानायना होयोबा ने? दालां बानायनानै होयोबा जोङो ब्रिज बानायनो होयोबा बोसोरनि बारबाय माने 20 बोसोरसिमाव बेबायदिनो दैलाङावहाय जोबोद खस्थ'यै सोलिबोनाय जाबाय आरोना खस्थ'यै सोलिखादों जोङो बे दैलाङाव नाव सालायग्राफ्रा आथिं आखाइ जाथि दे खस्थ'सो जोङो एखमबा दैयावनो दै खावलायलायोना बेसेबा गोजानावसो मोनहैयो जों बै थाना बारलाङो थाना बारलांलायबावोसो ने? थाना बारलाङो दे गोजोननाय थाबाय मादैमोननिसिम फोरमायनायनि थाखाय दा बेबायदिनो बिथांमोना दुखु खस्थ'खौहाय फोरमायदों ओरैबायदि माने 20 बोसोरसो जाबाय होननानैहाय जोंनो मिथिहोदों माने बेवहाय ब्रिज गैया ओरैबायदि आरोना ओमफ्राय दा बेबायदिनो नै ओरैजाय नाव सोलिगासिनो दङ आरो ক'ত যাব চাচা? নাৰায়ণপুৰ ক'ত দিছিল? আমগুৰি বাজারে আসছিল বিরাট কষ্ট না এখন কি খবর সরকারের? সরকারে আমরা এটাই দাবি এটা দলং দিলে আমরা কিমান সুবিধা পাইলে হয় এটা তো দলং দেওয়া না বহুত কষ্ট হয়ে আছে কয় আর না দেয় আচ্ছা ঠিক আছে আর দাদা ক'ত গেছিল? আমগুৰি বাজাৰ ইমান কষ্ট কৰি আহিছো খোজকঢ়িয়া ৰাতিপুৱাটো বহুত ডাঙৰ আহিছিল না? বহুত ডাঙৰ আছিল এতিয়া অলপ কমিছে চলং দিব লাগে চৰকাৰে দলং নিদিয়ে এতিয়া কি পাৰ্টিত আছে?
এতিয়া পাৰ্টিতো এতিয়া হেৰিতে আছোঁ ট্ৰেক্টৰতে আছোঁ ট্ৰেক্টৰত না ট্ৰেক্টৰত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ হয় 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 প্ৰমোদ বড়ো চৰকাৰত কি ক'ব ইয়াত যে এটাই দাবী এটা এটাই দাবী আমাৰ দাবী যাতে দলংটা আমাক বনাই দিয়ে আচ্ছা এতিয়া দলংটো বনাই দিলে মনটো বহুত শান্তি হ'ব না বহুত শান্তি লাগে হয় দে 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 ঠিক আছে